ससियेल मिडियायावसो 100% दिनैनि दिनाव साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो बिपिएफ खालामदों थाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन जों जिमाव थांहोगोन जोङो एक्सारसाइज खालामहोगोन रानिंआव लाबोगोन बिसोरखौबो थांना थानायाव गोथां देहाया बेसे इम्पर्टेन्ट बेखायनो जोङो भिसिडिसि लेभेलाव गासैखौबो दा अपेन मोनसे गासैबो जोङो दा जिमखाना खुलिदों औ मानि थाखाय बे जाहैबाय जोंनि जि बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथा आरो मानाव गेदेर प्रमद बर'नि जि गासैबो हारिखौ लानानै अनफावनाय जि मोनसे समय गासिबखौबो धोरोमखौ जातिखौ लानानै बयनिबो जातिखौनो गोजौआव दिखोनायनि जे भिजन डकुमेन्ट्स आरो गाहाय थाखोनि एकदम माने दुर्बल श्रेणीनि जि रायजो राजाफोर दङ बिथांमोननिखौ जिउ खांनायाव गोरलै खालामना होनायनि थाखायनो दिनै समग्र बिटिआर ओनसोलाव इउपिपिएलनि थौ आरो बेखायनो दिनै मोदैबारियावबो मोनसे जारिमिन बायदि मोनसे जयनिं दिनै प्रग्राम जादों बे जोंनि थाखाय बिराद गिदिर गोग्गाथाव बाथ्रा दिनै नुबाय खिन्थु बिजेपिआबो माने गावनो सरकार दागोन बुंनायाव सोर मा बुंदों जों बारा गुरुत्व होआखै खारन दाहालागै सरकार सोलिगासिनो दङ आरो गाबोनहालागै सोलिगोन गोलाव सिमां नुदों मानाव गेदेर भारतनि गिबि खुंथायगिरि नरेन्द्र मोदी सारनि जि माने सिन्था अमित शाह सारनि जि सिन्था जोंनि बे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोनसे गोग्गो थासारि बानायनायनि दा बेनिखायनो बे सोरनिबा मा बुंदों सोर मा बुङाखै बे खोथाया आं सानो दिनैनि समाव बिराद आर्लि बेयाव खुनु मिनिं गैया आरो गावबा गावनि राजनितिखौ गोरा खालामनो थाखाय माब्लाबा गावनि संगठनफोरखौ गोरायै माने प्रसेस खालामहोनो थाखाय किसुमान खोथाखौ बुंनाय जायो बेनिफ्राय गोबां मिनिं ओंखारो बेनिफ्राय पजिटिभ जुदि मिनिं ओंखारोबा फैगौ समावबो बिजेपि आरो इउपिपिएलआनो सरकार खालामगोन बेथ' आरो बयबो रायजो राजाया मिथिखागौ आरोखि हाग्रामाया जेब्ला सरकार दानो फैदोंमोन बै दिनखालिसो गाबाय नाथाय दिनैसिम खुंथाय माने एसेम्ब्लिखौ गाया नङा हाग्रामाया थांखांनाय सिमांमोन आंथ' बार बुंबाय थायो जे मिडियायाव ससियेल मिडियायाव हाग्रामाखौ मानो लाबोबाय थायो मा खारन दं दिनै हाग्रामाया अन्थावथाव अबस्थायाव दङ आंनो दिनै गोबां सम हाग्रामाखौ सोंखारिबोदों दिनै बिथांनि जि माने थासारि बिथांनि जि माने देहानिफ्राय लानानै जि मोनसे समाजाव जि मोनसे थासारि जादों दा बिथांखौबो बिदि खोथा बुंबाय थानायखौ जोंनो माने गोसोआव दुखु नांखाङो खारन बिथाङाबो मोनसे समाव जेसेबां हागौ गावनि जाथि होननायखौ बुं बा गावनि ओनसोलखौनो बुं गोबां एनार्जि होबोदों गतिके बिथाङाबो सनमान गोनां मानसि होननानै आं बुङो गतिके थांखांनाय जिउआ मोनसे माने गाज्रि सिमांमोन गाज्रि सिमांखौ फैगोननि जि माने समायना रमायना जि माने गोथां जिउ जों मोननो थांगासिनो दं बा मोनगासिनो दङ बेजोंहाय बेखौ रुजुनानै ससियेल मिडियाफ्राबो जाहाथे बे खोथाखौ गुबुंले जाहाथे खालामबाय थाया आं बिथांखौ नोंथांमोनखौ खावलायगोन दिनै थारमाने हाग्रामाया सासे माने थैनाय बायदि नाथाय बिथांखौ फोथांना लाखिदों कास्टम आरो प्रहलाद मोना दिनैनि दिनाव हाग्रामाजों सोर दंबावो नोंथांमोना गासिबो मिथिगौ ससियेल मिडियायाव दिनै चन्दननिफ्राय लानानै हितेशनिफ्राय लानानै दिनै खाम्फा बरग'यारिखौ लानानै नैबेयावबो नेरसन बिथांखौ लानानै गोबां लिडारानो रावबो आरो बिनिफ्राय बिसोरनि सिडब्लिउसिनि जिफोर लिडारफोर दंमोन बेखौथ' जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव गासैखौबो जों लिडारशिप होजोबना दोनबाय सासेबो गैला दिनै मुसलपुरफोर बायदि जायगायाव माने गामि गंसेयाव सानै साथाम आरो माने सानै साथामनिफ्राय बारा मानसि गैया दा बेयावनो प्रमान बेबायदिया बेयावबो जाना दङ मोदैबारियावबो सेम घटना दिनैनि बे बेसेबांबा गिदिर जयनिंआनो फोरमान होदों बेसेबां मिनि खुसि जोंनि आबौमोनहा आं दिनै 2000 सुबुंखौ आं दिनै आबौमोननो दिनै रादाय होलांदों जे फैगौ 2 मासनि गेजेराव बे आबौमोननो आङो हांसो फिसा दाउ फिसा अमा फिसा फिनायनि सुबिदा होगोन होननानै दिनै आं बिथांमोननो रादाय होदों आरो गोबां माने आबौआनो दिनै आंजों डाइरेक्टलि माने मोनसे आं जिहेतु दिनै गिबि खेबनि थाखाय मोदैबारियाव फैदों बिथांमोना जोबोद आंखौ लानानै खुसि आरोखि बिदिब्ला दिनै माने बिपिएफआ माने मबाइलावसो ससियेल मिडियायावसो 100% दिनैनि दिनाव साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो बिपिएफ खालामदों थाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन जों जिमाव थांहोगोन जोङो एक्सारसाइज खालामहोगोन रानिंआव लाबोगोन बिसोरखौबो थांना थानायाव गोथां देहाया बेसे इम्पर्टेन्ट बेखायनो जोङो भिसिडिसि लेभेलाव गासैखौबो दा अपेन मोनसे गासैबो जोङो दा जिमखाना खुलिदों जिम माने जिम जों बेबस्था खालामना होदों बेरगावआवबो खैथा जोंहा माबा मोनलायो
বেৰগাঁৱত কেইটা VCDC আছে আমাৰ বেৰগাঁৱত VCDC কেইটা আছে হা 57 নহয় VCDC মানে 14টা আছে 14টা VCDC 14টা জিমখানা হ'বলৈ গৈ আছে সাংঘাতিক ধৰণৰ কথা আমি ক'ত ইণ্টাৰেষ্ট দিছোঁ আগতে দিছিলে তেখেতসকলে ইউথৰ ক্লাব বনাই পেলাই তাত মানে গাহৰি বাজাৰৰ পৰা গাহৰি উঠাই আনি ভাজি পেলাই খাই মানুহ আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মাৰি ফেলিছিলে তেখেতসকলে পেট ডাঙৰ হৈছে কোনোবাই চুগাৰ হ'ল মৰি গেল গ'ল্ড ব্লাডাৰ হ'ল কিবা হ'ল এতিয়া আমি কি কৰিছোঁ আমি এইকাৰণে জিমৰ খানা বনাই দিছোঁ তাতে ট্ৰেইনাৰ লগাই পেলাই এতিয়া প্ৰত্যেকটা VCDC 400টা VCDC 400টা অ'পেন জিম হ'বলৈ গৈ আছে তাত আৰু য়োগা চেণ্টাৰ আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ তাত য'ত নেকি আমাৰ বয়সস্থসকলে অলপ মানে ৰানিং কৰি পেলাই খোজকাঢ়ি পেলাই পেডেলিং কৰি পেলাই আকৌ অলপ পিছত আহি পেলাই য়োগা চেণ্টাৰত য়োগাত তেখেতসকলে য়োগা কৰিব কুল থাকিব মাইণ্ড শান্তি থাকিব পৰিৱেশটো আৰু रकेट साइन्स बनवार सबाय गावबा गावनि राजनीतिखौ गोरा खालामनो थाखाय माब्लाबा गावनि संगठनफोरखौ गोरायै माने प्रसेस खालामहोनो थाखाय किसुमान खोथाखौ बुंनाय जायो बेनिफ्राय गोबां मिनिं ओंखारो बेनिफ्राय पजिटिभ जुदि मिनिं ओंखारोबा फैगौ समावबो BJP आरो UPP लानो सरकार खालामगोन बेथ' आरो बयबो रायजो राजाया मिथिखागौ आरोखि हाग्रामाया जेब्ला सरकार दानो फैदोंमोन बै दिनखालिसो गाबाय नाथाय दिनैसिम खुंथाय माने एसेम्ब्लिखौ गाया नङा हाग्रामाया थांखांनाय सिमांमोन आंथ' बार बुंबाय थायो जे मिडियायाव ससियेल मिडियायाव हाग्रामाखौ मानो लाबोबाय थायो मा खारन दं दिनै हाग्रामाया अन्थावथाव अबस्थायाव दङ आंनो दिनै गोबां सम हाग्रामाखौ सोंखारिबोदों दिनै बिथांनि जि माने थासारि बिथांनि जि माने देहानिफ्राय लानानै जि मोनसे समाजाव जि मोनसे थासारि जादों दा बिथांखौबो बिदि खोथा बुंबाय थानायखौ जोंनो माने गोसोआव दुखु नांखाङो खारन बिथाङाबो मोनसे समाव जेसेबां हागौ गावनि जाथि होननायखौ बुं बा गावनि ओनसोलखौनो बुं गोबां एनार्जि होबोदों गतिके बिथाङाबो सनमान गोनां मानसि होननानै आं बुङो गतिके थांखांनाय जिउआ मोनसे माने गाज्रि सिमांमोन गाज्रि सिमांखौ फैगोननि जि माने समायना रमायना जि माने गोथां जिउ जों मोननो थांगासिनो दं बा मोनगासिनो दङ बेजोंहाय बेखौ रुजुनानै ससियेल मिडियाफ्राबो जाहाथे बे खोथाखौ गुबुंले जाहाथे खालामबाय थाया आं बिथांखौ नोंथांमोनखौ खावलायगोन दिनै थारमाने हाग्रामाया सासे माने थैनाय बायदि नाथाय बिथांखौ फोथांना लाखिदों कास्टम आरो प्रहलाद मोना दिनैनि दिनाव हाग्रामाजों सोर दंबावो नोंथांमोना गासिबो मिथिगौ ससियेल मिडियायाव दिनै चन्दननिफ्राय लानानै हितेशनिफ्राय लानानै दिनै खाम्फा बरग'यारिखौ लानानै नैबेयावबो नेरसन बिथांखौ लानानै गोबां लिडारानो रावबो आरो बिनिफ्राय बिसोरनि CWCनि जिफोर लिडारफोर दंमोन बेखौथ' जों डिस्ट्रिक्ट लेभेलाव गासैखौबो जों लिडारशिप होजोबना दोनबाय सासेबो गैला दिनै मुसलपुरफोर बायदि जायगायाव माने गामि गंसेयाव सानै साथाम आरो माने सानै साथामनिफ्राय बारा मानसि गैया दा बेयावनो प्रमान बेबायदिया बेयावबो जाना दङ मोरैबारियावबो सेम घटना दिनैनि बे बेसेबांबा गिदिर जयनिंआनो फोरमान होदों बेसेबां मिनि खुसि जोंनि आबौमोनहा आं दिनै 2000 सुबुंखौ आं दिनै आबौमोननो दिनै रादाय होलांदों जे फैगौ 2 मासनि गेजेराव बे आबौमोननो आङो हांसो फिसा दाउ फिसा अमा फिसा फिनायनि सुबिदा होगोन होननानै दिनै आं बिथांमोननो रादाय होदों आरो गोबां माने आबौआनो दिनै आंजों डाइरेक्टलि माने मोनसे आं जिहेतु दिनै गिबि खेबनि थाखाय मोरैबारियाव फैदों बिथांमोना जोबोद आंखौ लानानै खुसि आरोखि बिदिब्ला दिनै माने BPF माने मबाइलावल'सो ससियेल मिडियायावल'सो 100% दिनैनि दिनाव साथाम साब्रैसो दाखु रोखोमनि माने गुन्दा रोखोमनि माने दाबो जौ लोंनानै थैथ'वाखै थैहां जाजोब्बाय उदैया बुगाजोब्बाय खावलाया लर जाजोब्बाय मोखाङा नायजाला हिनजावाबो न'आव दोनलिया बेफोरबायदि फाग्ला माखासेफ्रा दाबो BPF खालामदों दाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन जों जिमाव थांहोगोन जोङो एक्सारसाइज खालामहोगोन रानिंआव लाबोगोन बिसोरखौबो थांना थानायाव गोथां देहाया बेसे इम्पर्टेन्ट बेखायनो जोङो VCDC लेभेलाव गासैखौबो दा अपेन मोनसे गासैबो जोङो दा जिमखाना खुलिदों जिम माने जिम जों बेबस्था खालामना होदों बेरगावआवबो खैथा जोंहा माबा मोनलायो बेरगावआव खैथा VCDC আছে আমার बेरगावआव VCDC কেইটা আছে হ্যাঁ 57 নহয় VCDC মানে 14টা আছে 14টা VCDC 14টা জিমখানা হ'বলৈ গৈ আছে সাংঘাতিক ধৰণৰ কথা আমি ক'ত ইণ্টাৰেষ্ট দিছোঁ আগতে দিছিলে তেখেতসকলে ইউথৰ ক্লাব বনাই পেলাই তাত মানে গাহৰি বাজাৰৰ পৰা গাহৰি উঠাই আনি ভাজি পেলাই খাই মানুহ আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মাৰি ফেলিছিলে তেখেতসকলে পেট ডাঙৰ হৈছে কোনোবাই চুগাৰ হ'ল মৰি গেল গ'ল্ড ব্লাডাৰ হ'ল কিবা হ'ল এতিয়া আমি কি কৰিছোঁ আমি এইকাৰণে জিমৰ খানা বনাই দিছোঁ তাতে ট্ৰেইনাৰ লগাই পেলাই এতিয়া প্ৰত্যেকটা VCDC 400টা অ'পেন জিম হ'বলৈ গৈ আছে তাত আৰু য়োগা চেণ্টাৰ আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ তাত য'ত নেকি আমাৰ বয়সস্থসকলে অলপ মানে ৰানিং কৰি পেলাই খোজকাঢ়ি পেলাই পেডেলিং কৰি পেলাই আকৌ অলপ পিছত আহি পেলাই য়োগা চেণ্টাৰত য়োগাত তেখেতসকলে য়োগা কৰিব কুল থাকিব মাইণ্ড শান্তি থাকিব পৰিৱেশটো আৰু ৰকেট সাইন্স বনোৱাৰ সবে এনাৰ্জি লগাব ধন্যবাদ